Wah, जोङो दायो बैग्रि जानो फैदों बैग्रि बागानाव बैग्रिखौ जागासिनो नै लोगोफोरबो फैदों साब्रै जोङो दायो बैग्रि जानो नागिरबाय थाबायगासिनो बैग्रि बागानाव लोगोफोरबो फैदों नै ओरै थागोन ओरैनो बैग्रि बागानाव wah ओरैनावलाय र' खिन्थाहरनो नागिरसिनो beautiful nah बिथांमोना बैग्रि जानो फैदोंमोन ओइ मा लांफैदों नोंनियाव मा लांफैदों जों बेयाव बागानाव माबा माबि लांफैदों आरोना बैग्रि जानो फैयाखै जानो थाखाय फैदों जों बेयाव बैग्रिया गोथावथारनो दायो जों जासिगोन नायनो हागोन हदो अडिशन माथो गोथांखौसो देखायखो र' नोंथांमोना नायलांबाय थादो बैग्रि फिथाइया जाजेनबाय गोथावथार आरो दायो जागासिनो आरो दायो नायलांबाय थादो देखायलांगासिनो जानायखौबो देखायगोन नायलांबाय था बैग्रिया मोनजोब्बाय फरा गोदै आरो बेयो नै बेलाय मोनजोब्बाय So guys, जों थांगासिनो खारबाय आरो नै समाव बेयावल' माथो बिदि दखाना दोङो बैग्रि जानो फैदों बैग्रि हाग्रा फैबाय नै जोङो बैग्रि जानो थाखायनो बैग्रिबो जाजेनबाय आरो नायलांबाय थादो दा बैग्रि गोमोनखौ देखायसां नोंसोरनो लुगैना ओमफ्राय जों जानायखौ लुगैनो हादो दावखोगासिनो जों आरो हाग्रायाव बैग्रि जानो दावखोगासिनो बैग्रि बिफां मोनजेनबाय नै गोजाल' नै बैग्रिफ्रानो मोनफ्रुजोब्बाय जानोबा फैनो हागोन मोनफ्रुजोब्बाय गोमोनो मोजां गोथाव जाखानांगौ बिफां गाखोसिगोन आरो दायो गाखोबायनो मोजां गाखोलै नोंथांमोनाबो जानो गोसोबा फैनो हागोन आरो बरियाखा बैग्रिया मोनजोब्बाय फरा गोमोखा जोङो जाबोबाय दायो थांफिनसै न'आव जाबोखाबाय आरो जोङो थांफिननोसै नै पालसारखौ सालायलायबाय आरो नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला दायो थांफिनबाय जोङो बैग्रि जानानै हाग्राल'खा आरो नै पालसारजों फैदोंमोन पालसारजों सालायखावगासिनो हिर'फ्रायनो थाबायदोंसो जों सालायबाय आरो बायनो सासे मोसाखावगासिनो हिर'आ बैग्रि मोनजानायखा ओइ सासेबा ओमफ्राय
एवनाय बिदिखौलाय नोंसोरलाय नै लो ए सिदि आंलाय सिदा गैया उदि स' लोगोफोरना बैग्रिया मोनजोब्बाय गाहायावनो गाहायावनो आरो नै मोनजोब्बाय बैथिं सासे लौदों सानैजों फैदों जों सानै मोनजोब्बाय नै गाहायावनो इयावनो फिथाइ नै मोनजोब्बाय नैलाय मा होनदों गासिबो मैदेर खिनानै दोनलांनाय गोजा नंगौ दे एसे खारलाय बेयाव गोजौआव होबाय आसला होबाय नेबाय जायोबा खुम्बु सोलोंग्रा दे लोगोफोर लुम्बाव गोजा जोङो दायो न'आव थांसै मोनाबाय एकदमबारे खोमसि जाबाय आरो नैबेबो साइकेलजों फैदोंमोन जोङो ओमफ्राय नैबो नै बिथाङाबो ब्लग बानायगासिनो मोनाबाय थांसै जों खोमसि जाजोब्बाय नै स' गाइस भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो साबसक्राइब खालामलांदो ना मा होनो आरो बे लाइकनखौ होदो आरोना हाथुरानि देरलाबायना होदो गावफ्रुलायनायनो स' गाइस भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरो बांद्राय गोलाव जानाय मोनबाय आङो गोलाव बिलाइ मा फबनाय बिलाइ वाव फुरा गुवारखा आरो नै बागानाव बैग्रि जाफैदोंमोन भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरो बाय स' गाइस जोङो नै गराय नुदों बैग्रि जानायाव फैनायावहाय नै ओइलाय